लिडारानोथ' साबैसे दङ बर' नांलायलायनो गोनां इसेबां थाउजेन्डस अफ लिडारथ' गैया जोंनियाव बेसेबां दङ आसि बिजौआव साननो हानाय आमखाल' कानेक्सन कारेक्सन एन्ड डाइरेक्सन नों मा मावदों आं मा मावदों एसे कानेक्ट थालायलायनांगोन नङाबा जानाय नङा दा दिनै सोरबाया बर'नि सासे साक्सेसफुल प्लेयार जाबाय बे प्लेयारा गोमालाङो उनाव थांनानै हारिजों लिंक गैयै जाहैयो सोरबा सासे बिराद कालचाराव बिराद जौगाबाय बियो बर'नि उनाव थांनानै बियो गावनि हारिजों लिंक गैया जाहैयो अब्ला जोंहा हारिया लाब जायाबायदि जायो खालि मुङाल' बसुमतारी मुङाल' नार्जारी खिन्थु हारिनि थाखाय जेबो गैला कन्ट्रिबिउसन बेबायदि जायो इभेन गिदिर अफिसारफोरनि बेलायावनो जादों आं पार्सनेल लाइफआव मोननाय बिथांमोना जेरैबायदि हारिनि थाखाय मिनिमाम सार्भिस होनांगौमोन नट फिजिकेल लेभेल ब्रेनखौ जेसेबां इम्पुट्सखौ होनांगौमोन बेखिनिखौ होनायनिफ्रायबो गोजानाव थालांदों बेबायदिबो जोंनियाव माखासे मानसिफोर मोनबोदों दा बेनिखायनो दिनैनि समा जोंनि थाखाय जास्ट माने जोङो बुजिनांगोन बेखौ जों आन्डारस्टेन्ड जानांगोन साफ्रोमबो जे माथिं थांदों मा जादों मा जायाखै मा मावदों बयबो जोङो फार्स्ट बेखौ बुजिनांगोन जोङो हारि दानायनि खोथाखौ बयबो रायलायदों बुजिग्रोनांगोन अब्लासो जों दानो हागोन बुजिनोनो नाजायाखै जों जोबोद साज्रां थांनो नागिरो आंहा माने गिनाया बेवहायसो मानसियाथ' दङ हिउमेन रिसर्सआबो दङ मेन पावारबो दङ गासैबो दंसै जोंनियाव बाट डेडिकेटेड साबोसे कमिटेड साबोसे सिनसियार साबोसे दानि बुंनाया जे सेल्फिश जानो हमबाय मानसिफ्रा होननानै बेवहाय फेकाल्टिफोरखौबो लिंदोंमोन फैयाखिसै बिसोरनिबो दायित्वमोन दा आंनि खुगाजों बुङोबा हयथ' सोरबा गाज्रि मोनगोन मानो फैनांगौ सानसे जिरायनो मोनदों आं मानो थांनो होननानै दा नैबे दा बर'फ्राथ' मा जोङो जोंनि जि कमिउनिटि माबाया गोदोनिफ्रायनो बिराद हाइ जोङो ज' खामानिफोरखौ मावबोदों गासिबो खामानिया सावरि बादालि रंजानाय बाजानाय ज' नाथाय दिनै ट्रेन्जिशनेल टाइमाव सोलाय सोल' जालांबाय मानसिफोरनि बेनिफ्राय बिराद इन्डिभिजुवेल जालांबाय जोंनि सिन्ताफ्रा आरो बियो दानि बुंनाय इलिट क्लासनि गोरों थाखोनियावसो बारा जादों आङो नागाफोरखौ बिराद मानसिफ्रा बुङो नागाफ्रा गाज्रि नागा लास्ट 7 इयार्सआव आं नागाजों बिराद क्ल'ज जादों just to understand बिसोरनि रिभलिउसनखौ आन्डारस्टेन्ड खालामनो थाखाय आइजा मुइबा आमुक नागा गामि नागा रिभलिउसन नागा प्रफेसार नागा इउथ नागा वमेन आं गोबां रायलायदों थांनानै दा बेवहाय आङो जेखौ नुदों नागाफोरनि रियेलि नागा बिसोर डिजार्भ खालामो माखासे जिनिसखौ मोननो थाखाय बिसोर डिजार्भ खालामो बिसोरनि थिंकिं प्रसेस बिसोरनि भिजन बिराद गोजौआव बिसोरनि दा बिसोरो एक्चुअलि बिसोरो सबारिन नङाबाबो माबा मोनसे मोजां मोननायनि दे डिजार्भ इट आं बिदि सानो आरो बेवहाय नुदों आं नैबे सोदोबखौ बाहायदो दायो शेयार केयार एन्ड एकमडेसन बियो मुलुगनि गोबां प्रब्लेमखौ सल्भ खालामो माने शेयारिं केयारिं एन्ड एकमडेसन जोङो शेयार खालामा जोंनियाव शेयार कालचारा गैला खालामो जोङो जायफोरखौ माने एसे कन्ट्रोभार्सियेल नङै नन कन्ट्रोभार्सियेल जिनिसखौ जों शेयार खालामो बाट जों सानैनि जिउआ जुदि थिग जानांगौबा जों सानै लोगो हमना लाबाय एक्स आरो वाइ जों जुदि नोंनि गाज्रिखौ नुनानै आं बुङाबा आंनि गाज्रिखौ नुनानै नों बुङाबा कन्ट्रोभार्सियेल एरियायावनो हाबाबा खालि नों बाख्नायबाय थायोबा नोंनि गस्लाखौ मोजां नुदों नोंनि उमुखौ मोजां नुदों बाट आंनि केरेक्टारा जे आं जौ लोंग्रा जाबाय आं सिगारेट सोबग्रा जाबाय बेखौ जे फंसेबो बुङा आङो बैनो मा खालामो जोंखौ मोजांनिफ्राय गाज्रि जानायाव हेल्प खालामो दा शेयारिं जोंनियाव फैनांगोन शेयार बेनिफ्राय केयाराबो जोंनिया जोबोद खम जाबाय दिनै गोबां मानसिफ्रानो आलासि थांजानो बायो न'आव जों उन्दै समाव आरो आलासि फैजानो बिराद लुबैयोमोन जोंनि आइमोना बै समनि मानसिफ्रा जोंबो उन्दै समाव आलासि फैजानो बिराद लुबैयोमोन आलासि फैबा बेदर मोनजायो बिस्कुट मोनजायो चक्लेट लाबोयो आलासिया आजिखालि आलासिया बिराद खमायलांबाय आलासि सिस्टेमा लासै बेयाव मानो जादों बेयो इन्डिभिजुवेल आरो नोङो आलासि जानाय गैया नोंहा केयारिंआनो माने शेयारिंबो गैला केयारिंबो गैला उपेन बर' राष्ट्रदूत एम्बासाडर जेला 2000आव सुथि लानानै फैयो बियो गोबाव बोसोर गेपनि उनाव फरेनाव थानानै फैनानै बर' हारिखौ बुजिनो हायाखै बे बारा उनाव बियो नायबाय जे मा फैनानै नुबाय बिराद कनफ्लिक्ट हारियाव बिजों बिरायलाया बुथारलायनाय मालायनाय 2000आव बिटिसि एकर्ड 2003आव जादों बिनि उनाव खोब भाइलेन्सखौ नुबाय बियो बे सानबाय जे मानो गावजों गाव बुलायनांगौ माबा मोनसे मोनबाय रानलायलायना जानांगोन माबानांगोन मावनांगोन मानो
उनाव गावबो थांबाय रायज्लायजायाखिसै उनाव आंनियाव बियो सानसेखालि सोंबाय जे बर'नि टप लिडारा सोर सोर दायो होननानै नों आंनो 10 जननि लिस्ट हर आं बिनो लिस्ट लिरनानै होबाय साहित्य सभानि आफादगिरि बर' समाजनि आफादगिरि बाथौ धोरोमनि आफादगिरि बिटिसिनि लिडार अपोजिशननि लिडार पलिटिकल लिडार आं लिस्ट खालामनानै होबाय अब्ला बे सोंबाय बेखिनि मानसिया माबा मोनसे अकेजनाव ज' जायो ना जाया होननानै आं बुंबाय जे 30% ज' जायो मानोना 30% ज' जायो 70% जाया मानोना अमुक मोनसे प्रग्राम दा बड'फानि दाख्लै जों जोनोम सान फालिबाय बेवहाय रावबोआनो थाङाखै जायफोरा बड'फानि खोथा बुङै बुङै पलिटिक्स खालामो बिसोरबो थाङाखै मानो बड'फा होननानै नोङो डिक्लारेसन होनायनि उनाव बड'फानि जायगायावनो थानानै बिनो बिबार बारसे बावहैनायाथ' नोंनि आंनि बयनिबो बिबान बेथ' पलिटिक्स नङा बेथ' नों जेबो माने गाज्रि खामानि नङा नाथाय जोङो नुबाय थांनाय आंथ' खमसे खम 20 बोसोर बावबाय 20 बोसोर आं खामानि सेन्ट्रेल एबसुआव थानानै खामानि मावबाय डिस्ट्रिक्टआव मावबाय जि समनिफ्राय थांदों प्राय 20 इयार्स माखासे मानसि आङो सानसेबो नुवाखै किन्तु बिसोरो लिडार गैया बिसोरबो बड'फानि नाम लायो दा नैफोरबायदि दा बेवहाय उनाव आङो नुबाय जे रायलायलाया जोंनि मानसिया नाथाय बाहेरनि मानसिफ्रा मा होनो रायलायलायो बिसोरनिया ज' डिनार जालायनाय ज' लान्च जानाय बेबायदि कालचार दङ आरो बेवहायनो बिसोर रायलायो गोबां समाव ओंखामबो बिसोर हारसिं जानो नागिरा जुदि बिराद बेस्थ' नङाबा बिसोरो सोरबा लोगो लिंनानैसो बिसोर डिनार जायोनो लोगोजोंसो लान्च जायो फिक्स खालामखायो जे आं दिनै नोंनो लान्च जागोन नों आंजों जागोन जों सानैबो आरो बिसोरनि टाइमा 1 घन्टा 1.5 घन्टा 2 घन्टाबो जानो हानाय रेस्टबो जाबाय लान्चबो जाबाय बिसोर रायलायलायो किन्तु जोंनियाव बेबायदि कालचारा गैया ओंखायनो शेयारिं केयारिंआ जोंनियाव जाथारनांगोन इच आदार आरो लोगोसे एकमडेशन आं नोंखौ एकमडेट खालामथारनांगोन नों आंखौ एकमडेट खालामनांगोन दानि पलिटिकेल कनफ्लिक्टआलाय माथो बर'निया एकमडेशन गैलायलाया नोंबो मावदोंमोन आंबो मावदोंमोन नोंहा राजा जाबाय आंहा जेबो गैला गावजों गाव नांलायलायबाय नों बारा मावाखैमोन आं बारा मावाखैमोन बेनो जाहैबाय जुदि एकमडेशना जालायनायनिबा लिडारानोथ' साबैसे दङ बर' नांलायलायनो गोनां इसेबां थाउजेन्डस अफ लिडारथ' गैया जोंनियाव बेसेबां दङ आसि बिजौआव साननो हानाय आमखाल' बेखिनि मानसिनि गेजेरावनो जोङो मा गैया एकमडेशना गैलायलाया आरो जेला एकमडेट खालामा अब्ला बेवहाय कनफ्लिक्ट जायोबा मा जायो रिभल्ट जायोबा मा जायो बेनो थांनानै मोनसे गिदिर मोनसे जेंना